दिनैनि साना जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव सान होननानै जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि हारिमुखौ बायजो मुलुगजों फोनांजाबनाय एबा बायजो मुलुगाव जोंनि हारिमुखौ दिन्थिफुंहोनाय गिबियै 1955 मायथाइनिफ्राय लानानै 1986 मायथाइसिम जाय मोसाखावरि बा जाय हारिमु सिबिसुलि बिथांमोना दिल्ली एबा गुबुन गुबुन थावनियाव हारिमुखौ दिन्थिफुंहैबाय बिथांमोनखौ दिनै जोङो बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनाय हाबाफारि लानाय जादों आरो 1955 निफ्राय 1986 सिम लोगोसे 1986 नि उननिफ्राय दासिम जों बेखौ सेकेन्ड फेज हिसाबै लानानै इयुननि समाव जों बिथांमोनखौ जोङो मान बावदों। 1955 मायथाइनिफ्राय 1986 मायथाइ समनि जिखिनि गेजेरनि जोंनि हारिमु सिबियारि एबा मोसाखावरि बायदिसिना दामगुजु बिथांमोना गोबाङानो गैला। थेवब्लाबो जों बिथांमोननि न'खरनि सोद्रोमाखौ जों हांख्रायनानै बिथांमोननि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ मान बावदों आरो बिटिआर सरकारनिफ्राय जोङो खोब खम बिबांनि साफायाव 50,000 जोङो बिथांमोननो रांखान्थि मान हिसाबै जोङो बावहरदों आरो बेखौ गिबियै बा गाहायै मावफुंनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथांखौ जोङो साबायखर होनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हारिमुखौ गोलाव सम सिबिबोनाय बिथांमोना हयथ' बेबायदि सन्मान हयथ' मोनफेराखै। जोङो दिनै बिथांमोननो बे सन्मानखौ होनायनि खाबु मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' बिथाङा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेराव फोसावबाय जे क'क्राझाराव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव बिनि इसिङाव एबा बिनि सिङाव 25 फुट गोजौ मोनसे खाम्फा गायसननानै 1955 मायथाइनिफ्राय जायफ्रा जोंनि बर' हारिमुखौ भारतनि राजथावनि गोदान दिल्ली लोगोसे गुबुन गुबुन थावनियाव दिन्थिफुंहैबाय बिथांमोननि मुंखौ बहाय लिरनानै दोननाय जागोन आरो बिनि खामानिया थाबैनो मावफुंजासिगोन। दा बियो मोनसे जोंनि हारिमुनि बिथिंनि फारसे बियो मोनसे जारिमिनारि मोनसे खामानि जागोन। बियो जोबोद मोनसे बाख्नायथाव हाबाफारि जागोन। साबेसे रां अनसुंथाइ होनाय जादों? 1955 निफ्राय 1986 सिम जों जेसेबांखिनि मोसाखावरि बिथांमोना दङमोन साफा सानैया लिस्टआव थालांदों नाथाय बिथांमोनखौबो जोङो सोफानाय जागोन। जोंनि बिटिआर ओनसोलनिल' नङा दुलाराय आसामावनो आरो जोंहा वेस्ट बेंगलनिफ्रायबो बै समाव खौसेयैनो बे हाबाफारियाव बाहागो लाहैदोंमोन। बिथांमोनखौबो जोङो बे हाबाफारियाव बरायनाय जादों। खनसेयावनो 1 लाखनि बांसिनै बियो जोंहा लाहार फाहारा सोलिगासिनो दङ। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों जोंनि बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांजों सावरायदों आरो सावरायनायनि गेजेराव मोनसे खोथा ओंखारदों जे फैबाय थानाय 2025 मायथाइनिनो अक्ट'बर दाननि गेजेरावनो बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन। बेखौ जोंनि गेजेराव चर्चा जादों आरो बिनि थाखाय जोङो मोनसे कमिटि दानानै प्रिलिमिनारि जि डिसकासन बेखौ जों खालामबाय आरो माखासे जायगायाव जोङो मोसानायनि जि आखरा एबा रिहार्सल बेखौबो जों होखांबाय। अक्ट'बर दानाव जुदि जायोब्ला जों खम समनि गेजेरावनो जों सावरायलायनानै बिनि हाबाफारिखौ जोङो मावफुंगोन। जायखिजाया बागुरुम्बाखौबो जोङो गिनिस बुक अफ रेकर्ड बेयाव खालामनो थाखाय जोंनिफ्रायबो नाजानाया अरायथा। এটা ভাল ঘোষণা বঙাইগাঁও মেডিটেক এলাইট হেল্থ ইনষ্টিটিউটৰ 2025 আৰু 26 বছৰৰ ডিএমএলটি লেবৰেটৰী টেকনিচিয়ান এক্স-ৰে এণ্ড ইমেজিং টেকনিচিয়ান ইচিজি টেকনিচিয়ান ফাৰ্মাচী এছিষ্টেণ্ট ডেণ্টেল হাইজিনিষ্ট ইমাৰ্জেঞ্চি টেকনিচিয়ান আৰু নাৰ্ছিং কেয়াৰ এছিষ্টেণ্ট কোৰ্চৰ নামভৰ্তি কৰাটো এতিয়া চলি আছে। নামভৰ্তি কৰাৰ বিষয়ৰ বাবে জানিবলৈ ব্যক্তিসকলে 9395558676 নম্বৰত যোগাযোগ কৰিব পাৰিব। मोनसे गोजोनथाव फोसावथाय बङाइगाव मेडिटेक एलाइट हेल्थ इनस्टिट्यूटआव इंराजि बोसोर 2025-26 मायथाइनि थाखाय DMLT लेबोरेटरी टेक्निशियन एक्स-रे एंड इमेजिंग टेक्निशियन ECG टेक्निशियन फार्मासी एसिस्टेंट डेंटल हाइजिनिस्ट इमरजेंसी टेक्निशियन आरो नार्सिंग केयर एसिस्टेंट कोर्सनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। मुं थिसननायनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय 9395558676 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।